खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 9 मार्च 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दिनै दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोजोनै थानो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मानिबा जाहोनाव सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियावबो मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। सरासनस्रायै दिनैनि साना बारा मोजां नङा आरो गुलाय गुजायैनो बारग'लांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि अनसायनाय मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोबां बिथिङाव नाङा फाङा हेंथा नुजाथिगोन। लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। लाइमोनफोरा दिनै गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा, खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। गोसोआ जोबोर आला खाला जागोन। लाइमोनफोरा गाज्रि खौरां मोननो हागौ। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। देहाखौ खस्थ' मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन। हारसिं हारसिं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननोबो हानाय नङा। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय गुजुनायजों लोरबां मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। अदेबानि खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हायैनि गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु आरो लोरबां मोनगोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। बबेबा सुबुं फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुनजों गोसो गोरोबनो रोंगोन। गुबुनखौ फोथायनो हागोन। बयजोंबो अनसायजागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। गुबुननो फोरमायोब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव
मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुनजों रायखोमा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गोजोननि आंखाल नुजाथिनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।